हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। गोदान आपडेटआ जाहैबाय रिजाल्टनि सोमोन्दै आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थार्ड ग्रेडनि रिजाल्ट। बे रिजाल्टनि सोमोन्दै फै जों बिदिब्ला भिडिअखौ नायलांनि। जों दिनैनि बे नटिसनि सायाव सावरायगोन। बे नटिसआ जाहैबाय दिनैहाय 5 अक्ट' नभेम्बर खालिनि बे नटिसआ आसाम ट्रिब्युन पेपाराव ओंखारदों। बे नटिसनि सोमोन्दै जों सावरायगोन। नोंगौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया फोसावनानै होबाय जे जानाखि सेबाजों खुंजानाय आसाम स्टेट डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम थार्ड ग्रेडनि बे थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ गाबोन होनाय जासिगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्ट आरो फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होबाय। थिग बेबायदिनो आसाम ट्रिब्युनावबो सेबानिफ्राय बा स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय मोनसे नटिफिकेसन एबा नटिस होनानै होबाय आसाम ट्रिब्युन पेपाराव। बे नटिसनि सोमोन्दै जों सावरायगोन। नोंगौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंखांनायनि उनावनो नैबे नटिसखौ होनाय जादों। दिनै 5 नभेम्बर खालिनि बेखौ होनाय जादों। दा बेयाव मा बुंदों जोङो एसे सावरायनि एबा एसे नायनानै लानि। रिजाल्टनि सोमोन्दैनो बेयाव गुबैयै होनाय जादों आरो लोगोसे रिजाल्टआव जोंना एन्सारफोरखौ नाम्बारफोरखौ माबोरै होनाय जागोन बेफोरनि सोमोन्दै बेयाव होनाय जादों। जोङो एसे फरायनानै नायनि जों। दा प्रभिजनेल रिजाल्ट अफ द रिटेन एग्जामिनेसन OMR बेस जादोंमोन बियो, अपसनेल जादोंमोन बे पेपारा। रिटेन एग्जामिनेसना अलरेडि ग्रेड 4निखौ होखांबाय, दायो ग्रेड 3नि होनांगौ दंबावो। दायो बेनि रिजाल्टखौ होनो थाखायनो नैबे नटिसखौ होनाय जादों। दा प्रभिजनेल रिजाल्ट्स अफ द रिटेन एग्जामिनेसन OMR बेस जादों बियो फर द भेरियास क्लास 3 पस्ट आर एडभार्टाइज बाय नैबे एडभार्टाइज नाम्बारमोन आरो बियो। जों बेखौ नायबाय थानांगौ गैला, बेखौ नायबाय थानांगौ गैया। जोङो खालि मा होनदों कमिसन क्लास 3 post will be declared on 6 November 2022 एबा गाबोनहाय एबा 6 नभेम्बराव क्लास 3 नैबे स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसननि जानाखि क्लास 3नि एग्जाम एबा इन्टारभिउनि एग्जाम, बे एग्जामनि रिजाल्टखौ 6 नभेम्बराव होनाय जासिगोन होननानै बेयाव नटिसाव होनाय जादों। डिक्लेयार खालामसिगोन होननानै होनाय जादों। And the same will be made available in official website of Board of Secondary Education. That means आसाम सेबानि अफिसियेल वेबसाइटआव बेखौ होनाय जागोन गाबोनहाय 6 नभेम्बराव। आरो बेसेबाङाव होनाय जागोन 11 AM सानजौफुनि एबा फुंनि 11 AM आव होनाय जागोन होननानै अलरेडि डिक्लेयार खालामनानै होदों। दा रिजाल्ट can be viewed by individual candidates online. केन्डिडेटफोरा गावबागाव नायनानै लानो हागोन रिजाल्टखौ होननानै बुंदों नैबे वेबसाइटआव थांनानै सेबा online.org बेयाव थांनानै जोङो गावबागाव रिजाल्टखौ नायनानै लानो हागोन। दा केन्डिडेट can view their results by entering their application number and password. एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्ड होनानै बिथांमोनहा गावबागाव रिजाल्टखौ नायनो हागोन। एप्लाइ खालामनाय समाव जोङो जानाखि पासवार्ड होदोंमोन बे पासवार्ड लोगोसे एप्लिकेसन नाम्बार, एप्लाइ खालामनाय समाव जों एप्लिकेसन नाम्बार मोनखादों, बे नाम्बारजों आरो पासवार्डजों होनानै जोङो नायनो हागोन। निस्सय ग्रेड 4आव जों बयबो नुजोबखाबाय, ग्रेड 4नि बायदिनो सेम जागोन रिजाल्ट नायनायनि प्रसेसा। सक्सेसफुल कैंडिडेट of the written examination will have to appear for the next level of test. मा होनदों जायनाखि रिटेन टेस्टआव पास जाबाय, सक्सेसफुल जाबाय बिथांमोनहा बियो प्रभिजनेलसो, मानि थाखाय बिथांमोना क्वालिफाइड जागोन होनदों नेक्स्ट लेभेल अफ टेस्टनि थाखाय बिथांमोना क्वालिफाइड जागोन। एन्ड भेरिफिकेसन अफ डकुमेन्ट भेरिफिकेसन आरो नेक्स्ट लेभेल टेस्टनि थाखाय बिथांमोनहा क्वालिफाइ जागोन। नेक्स्ट लेभेल टेस्ट होननानै बुङोब्ला जोङो मिथिखायो जेराव कम्पिउटार बेस्ड एग्जामफोर दङ, जेराव बेचलारजों कम्पिउटार डिप्ल'मा गोनां दङमोन, बेफोराव निस्सय जोंना स्किल टेस्ट जागोन, कम्पिउटार टेस्ट जागोन आरो बेजों लोगोसे उइदाउट कम्पिउटार बेचलार डिग्रिनि दङमोन, बेयाव हयथ'बा माखासे बायबा एबा टेस्ट खालामनाय जागोन मानसिफोरखौ, बेबायदिनो जागोन। लोगोसे डकुमेन्टस भेरिफिकेसनाबो निस्सय बेयावनो जागोन बेबायदि होननानै बेयाव बुंखानाय जाबाय रोखानो। गाहायाव थांनि जोङो, गाहायाव एसे डिटेल्सै दंबावो। दा रिजाल्ट अफ द केन्डिडेट डिक्लेयार टु बि साक्सेसफुल आर प्रभिजनेल, बेयाव रोखा होनाय दंखायोनो रिटेन टेस्टनि थाखाय जानाखि साक्सेसफुल जाबाय बिथांमोननि साक्सेसफुला मा होननानै बुंदों प्रभिजनेल, बियो फाइनाल नङा। एन्ड साबजेक्ट टु फुलफिलमेन्ट अफ एलिजिबिलिटि क्राइटेरिया प्रिसक्राइब इन द एडभार्टाइजमेन्ट
veracity of the document and declaration made during filling जानाखि एप्लाइ खालामनाय समाव एलिजिबिलिटि क्राइटेरिया एप्लाइ खालामनाय समाव एडभार्टाइजआव होखानाय जानाखि एलिजिबिलिटि क्राइटेरिया बेफोरखौ लानानै अनलि प्रभिजनेल सेलेक्टल' खालामगोन बिथांमोनखौ क्वालिफाइडल' खालामगोन बेनि उनाव जोंहा जानाखि एप्लाइ खालामनायाव जोङो डकुमेन्ट्सफोर होदोंमोन बे डकुमेन्ट्सफोरखौ लानानै बिथांमोनहा भेरिफाइ खालामगोन भेरिफाइ खालामखांनायनि उनावसो बिथांमोनखौ साक्सेसफुल केन्डिडेट एबा कार्ड अफ बिथांमोननि मेरिट लिस्टखौ होनाय जागोन उनावसो बे नङा जोंना दायो रिटेन टेस्ट जाबावगोन स्किल टेस्ट बा जोंना गुबुन मोनसे भाइभा टेस्ट बा बेबायदिनो जिखुनु गावबागाव भाइभा टेस्ट जाबावगोन आरो गावबागाव टेस्ट जाबावगोन मोनफा मोनफा बेबायदिनो बुंनाय जादों कार्ड अफ नैबाव रोखा रोखा होनाय दंखायनो दा कार्ड अफ मार्क्स of each category of posts in respect of class paper 3, paper 4 and paper 5 will also be available in SEBA website नैबेयाव मोजां खोथा होननानै बुंनाय जोंनो दाखालि ग्रेड 4 नि बेलायाव बेबायदिखौ होनाय जायाखैमोन एबा पेपार 1 पेपार 2 नि बेलायाव बेखौ होनाय जायाखैमोन नाथाय नैबेयाव पेपार 3 पेपार 4 आरो पेपार 5 नि थाखाय मा होननानै बुंनाय जादों कार्ड अफ मार्क्सखौ होनाय जागोननो इच केटेगरि गावबागाव केटेगरि जेनेबा एसटि फोरनि कार्ड अफआ बेसेबां थांखो ओबिसि फोरनि कार्ड अफआ बेसेबां थांखो आरो जेनेरेल फोरनि कार्ड अफआ बेसेबां थांखो बा एससि फोरनि कार्ड अफआ बेसेबां थांखो EWS फोरनि कार्ड अफआ बेसेबां थांखो बेखौ कार्ड अफ केटेगरि वाइज कार्ड अफखौ होनाय जागोन होननानै बुंदों नैबे पेपार 3 पेपार 4 आरो पेपार 5 नि कार्ड अफखौबो नैबे सेबानि वेबसाइटआवनो होनाय जागोन होननानै बुंदों ओमफ्राय नैबाव होनाय दंबावो individual marks shall be disclosed only after declaration of final result individual marks shall be disclosed माने individual marksखौ एबा गावबा गावनि नाम्बारखौ नों जेनेबा बेसेबां मोनदोंमोन नोंनि नाम्बारखौ बेखौ आफ्टार डिक्लारेशन अफ फाइनाल रिजाल्टखौ एबा मेरिट लिस्टआव गाखोखांनायनि उनावसो नोंसिनि एबा गावबा गाव मेरिट लिस्टखौ होनाय जागोन होननानै फाइनाल रिजाल्ट डिक्लेयार खालामखांनायनि उनावसो इन्डिभिजुवेल मार्क्सखौ होनाय जागोन जेनेबा नों बबे पेपाराव बेसेबां नाम्बार मोनखो बे नाम्बारफोरखौ गावबा गाव चेक खालामनो हागोन होननानै बुंदों एबा सेबानि वेबसाइटआवनो बेखौ आपल'ड खालामनानै होनाय जागोन होनदों दा लोगोफोर बेनोमोन नटिस फैनाया जों मोनथिजोबखाबाय माने गाबोनहाय एबा 6 नभेम्बराव थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ होनाय जासिगोन रिटेन टेस्टनि थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ होनाय जासिगोन सेबानि वेबसाइटआवनो होगोन बेखौ फुंनि 11टायाव होनाय जागोन लोगोसे कार्ड अफखौबो होनाय जागोन स' लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला एबा भिडिअखौ गोदान फार्स्ट टाइम नायदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होयो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय स' गोजोननाय थाबाय